गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। क'क्राझार जिल्लानि हान्था मेला बिफाना गोख्रों सांग्रांथि होदों। क'क्राझारनि DTO तजेन बसुमतारिनि खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलनि गेजेरजों DTO तजेन बसुमतारिया गारि सालायग्राफोरखौ नेमखान्थिखौ मानिना आब्रुथियै सालायनो खावलायदों। नेमखान्थि आरो आयेन आब्रुथिखौ मानियाब्ला गोख्रों आयेननि मोगा-मोगि जानांगोन होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। मख'नो गोनांदि DL लायाजासे गारि सालायनायनि दायाव क'क्राझार DTOआ 600नि बांसिन सुबुंफोरखौ जोबथा वार्निं हरदों। गांसे लाइजामनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बोखावजायै दरं जिल्ला बड' पिपुल्स एक्सन कमिटि BPSनि गायसनगिरि आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि गोख्रों दैदेनगिरि कितेश्वर बर'नि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। BPF दोलोनिफ्राय गासै 77 नखरफ्रा UPPL दोलोआव जगदान जाफैदों। 14 नं चिरांदुवार बियाब दादगारियाव फिन BPFनिफ्राय गासै 77 नखरफ्रा UPPL दोलोआव जगदान जाफैदों। बे सप्तानिनो 16 खालार सनिबार बारायखालि UPPL दोलोनि मददगिरि सोद्रोमाफ्रा BPF दोलोआव BTSनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारिनि नुजाथिनायाव गासै 57 जन सोद्रोमाफ्रा जगदान जादोंमोन। नाथाय दिनै बे दादगारि ओनसोलावनो फिन EM रन्जित बसुमतारि नुजाथिनायाव BPF दोलोनिफ्राय गासै 77 नखरफ्रा फिन UPPL दोलोआव जगदान जाफिनो होननानै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। मख'नो गोनांदि फैगौ लकसभा बिसायख'थिया गेजेराव 4 दानसो दंबावोबाबो नाथाय गावबागाव दोलोफ्रा गावबागावनि दोलोफ्राव सोद्रोमा थिसनना लानायाव जोबोद मुखुब नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय दादगारि ओनसोलावबो UPPL हानजाया सोद्रोमा थिसननाय हाबाफारि बानजायो, जेराव गासै 77 जन BPF नखरफ्रा UPPL दोलोआव जगदान जायो। बिथांमोनखौ बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बरायना लायो। रन्जित बसुमतारि बिथाङा बुंदोंदि जायफोरा BPF दोलोआव जगदान जायो बिथांमोना साफा साफा गरन्थाइ गैयै फिथाइ। थांनाय 17 बोसोराव BPFआ दादगारि ओनसोलाव गंथामल' दैखर खुरना होदोंमोन, नाथाय UPPL सोरखारा 3 बोसोराव गं 14था दैखर खुरबाय होननानै रन्जित बसुमतारिया बुंदों। पाम्प बानायनानै होदोंमोन नङा होमबा? वाटार साप्लाइ पाम्प बानायनानै होदोंमोन। किन्तु जोंनि सरकारा 17 बोसोराव बिथाङा मोनथामल' होदोंमोन खाम्फाया। जोंनि सरकारनि दिनाव थांनाय 15 तारिखआव जोङो बोसोरथाम जाबाय। दिनै खै तारिख? 18 तारिख। बोसोरथाम सानथाम जादों जोंनि बैसोआ दिनै। बोसोरथाम सानथामाव सासे गथ'आ स्कुलावनो हाबजेना। बे बोसोरथाम सानथामाव दादगारि हालामाव 14था जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय ड्रिंकिं वाटारनि बेबस्था खालामना होदों। 14था गामियाव 18था गामियाव जोङो JJMनि वाटार साप्लाइ बेबस्था खालामना होदों बोसोरथामाव ना 34था टटेल 34था जाबाय जोंनियाव ना 34 ना 32 34 जाबाय। औ बे 20 ना 20 आरो 14 34था जाबाय जोंनियाव गामियानो 33ल' दङ। गामियानो 33ल' बहाय मोनसे बारा जाबावबाय। माखासे फिसा फिसौ माबाफ्राव भाराफ्राव हाबहैयाखै जानो हागौ, बेफोरबो हाबलांगोन लासैनो। हाग्रामामोन बायदि खाम्फामोन बायदि 17 बोसोर जों जोंनि समाजखौ दैदेननो मोनोब्ला, जोंनि हेफाजाब होनो मोनोब्ला, नोंथाङा आंनि सायाव सोनारनाङा, आं नोंथांनि सायाव सोनारनाङा। जों साफ्रोमबो गावबा गावनि आथिङावनो गसंथानानै जोंनि हारि दानायनि जा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सिमां, बे सिमांखौ जोङो मावफुंनो हागोन। बेवहाय जोङो मालाबाबो हेव मानिनो गोनां गैया। नोंथांमोना रांनि गोनांथि समाव एसे बिबांनि एबा मेक्सिमाम 500निफ्राय 10,000 गेजेराव अनलाइन एपनि गेजेरजों 1 आरो 2 दाननि थाखाय एसे खम बिबांनि सुराव लन लानोब्ला
गोरलैयैनो लानो हागोन। बे एबा ट्रास्टेड आरो गभ रेजिस्टार लिंकखौ डिसक्रिप्शनाव होबाय। लिंकनिफ्राय डाउनलड खालामना आंनि प्रम' कड VISIT676BC खौ इन्टार ए प्रम'सन क'डआव इउज खालामब्ला 100 रां फ्रि मोनगोन आरो बे 100 रांखौ लन लाना सुख'ना दोननो हागोन। नोंथांमोना बेवहाय रां जमाबो दोननो हागोन आरो बोसोराव 12% सुदबो मोननो हागोन आरो गुबुन गुबुन खाबुबो लानो हागोन। मख'नो गोनांदि आङो बे एपखौ स्पन्सर खालामाखै, नोंथांमोननि खाबुनि थाखायसो फोसावदों। बलिउड सावथुन मुलुगनि मोनसे खौरां। ऐश्वर्या राय बच्चन आरो अभिषेक बच्चनजों सोमोन्दो नागारसिगोन नामा? बलिउडनि मुंदांखा स्टार जरा ऐश्वर्या राय बच्चन आरो बिथांनि फिसाय अभिषेक बच्चनजों लोगोसे बिसोरनि नखरा थांनाय माखासे साननिफ्रायनो खौरां बिजोङाव गोबां चर्चायाव दङ। बयबो बुंगासिनो दि माबा मोनसे गोरोन्थि जाबाय जानांगौ। हादोराव खौरां बिजों आरो समाजारि बिजोङाव सानैनि गावस्रालायनायनि सायाव सावरायनाय जादों। सावरायनाय जादोंमोन दि ऐश्वर्याया गावनि नखरजों ज' जायाखै। बबेखानि सानैखौबो बावैसो सिगां फिसाजो आरायदानि फरायसालिनि हाबाफारियाव जयै नुनो मोननाय जादोंमोन। खालि ऐश्वर्या अभिषेकल' नङा, गासै बच्चन नखराबो बे हाबाफारियाव दंमोन। गोबाङानो दा सोंथि दैखांदों दि जुदि अभिषेकआ ऐश्वर्याखौ गारोब्ला बेसेबां रां होनांगोन होननानै। थांनाय गोलाव समनिफ्रायनो मोजां PCDC मावख' गैयैनि जाहोनाव गुरुबासा ओनसोलनि सुबुंफ्रा गोबां खस्थ' मोननो गोनां जायोमोन। थांनाय गाव पन्सायत खुंथाय समाव लुनाय मावख' दंमोनब्लाबो बायरा जिरा जानानै अखा बांखाजों खस्थ' मोननाङोमोन। नाथाय दायो बिटिआर सरकारा गोदानै PCDC मावख'खौ लुफुंना होनाय जायो, जायखौ चिरां जिल्ला गावबुरा आफादनि लेङाइ आफादगिरि डुम्ब्रधर बसुमतारिया बेखेवना होयो। चिरां जिल्ला गुरुबासा ओनसोलाव गोदानै PCDC मावख' बेखेवनाय समाव गुरुबासा PCDCनि मासिगिरि बिपुल मुसाहारि बिथाङा बुङो दि थांनाय 3 बोसोरावनो बिटिआरनि मादाव गुरुबासा ओनसोलावनो बांसिन जौगानाय खामानिफ्रा मावफुंजाबाय। गुरुबासा ओनसोलाव दिनैसिम PCDC मावख' गैयामोन होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। 13 नं चिरां बियाबाव बिटिआर सरकारनि अनसाय बिथांखिनि 5,000 रांनि अनसुंथाइखौ आइजोफोरनो राननानै होदों MCLA सायखं बसुमतारि बिथाङा। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय सरकारनि अनसाय बिथांखिखौ बिटिआरनि मोन 40 बियाबाव रां आरो अनसुंथाइ चेक राननाय हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दङ। बे अनसुंथाइखौनो 13 नं चिरां बियाबावबो MCLA सायखं बसुमतारिया आइजोफोरनो राननानै हरो। गासै 245 आइजोफोरनो अनसाय बिथांखिनि चेकखौ राननानै हरदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।